नैबे लामाखौ नोंथांमोननि बे लामाखौ माने मा होनो इउपिपिएल पार्टिया खामानि मावना होफैदों अन्थाइ बाला गारना होफैदों नोंथांमोननि लामाया जोङो नोंथांमोननि गामियाव फैनानै जों मिथिनो मोनबाय जे नैबे लामाखौ नोंथांमोननि बे लामाखौ माने मा होनो इउपिपिएल पार्टिया खामानि मावना होफैदों अन्थाइ बाला गारना होफैदों नोंथांमोननि लामायालायनो माने अन्थाइ बाला जेबो गैयामोन बिटिसि गभर्नमेन्टआ 15 बोसोर गाहाम सरकार सालायनानैबो जेबो होआखैमोननो दा बिनि थाखायनो इउपिपिएल लानायलायनो होफैदों जाहैबाय अन्थाइ बाला गारनानै दा बे बाथ्राया नंगौना नङा नोंथाङा बुंनाय नंगौ आरो ना आच्छा नंगौबा बाथ्राया जाहैबाय दा फैगौ इलेक्सन समाव दा बिपिएफआबो गेलेगोन इउपिपिएलआबो गेलेगोन आरो बायदिसिना अनेकथा माने पलिटिकेल हानजा राजनितिक हानजा दं बिसोरबो गेलेगोन ओमफ्राय दा बे समाव नोंथांमोना सोरनो होगोन ना बिपिएफनो ना बले माने इउपिपिएलनो ना बेलेगनो ओमफ्राय दा नोंसोर इउपिपिएलखौ माबायदि मोनो लामा बायदिसिना मोजां खालामना होनायनि थाखाय जों मोजां मोनो Hormo